सरासनस्रायै जोंनि थांना थानाय समाव जोङो जेरावबो जोङो मुलाम्फा नागिरो। जि खामानि मावा मानो जों मोनफ्रोमावबो मुलाम्फाखौ नागिरो। बेफार मावोब्ला बेयाव मुलाम्फा नागिरगोन। जोङो जुदि स्टुडेन्टखौ फरायहोदोंब्ला बेयावबो मुलाम्फाखौ नागिरगोन। डेट मिन्स बुंनो थाङोब्ला A to Z जेरावबो जोङो मुलाम्फाखौ नागिरो। दा बेबायदिनो जोंनि खृष्टियान जिउ खुंनायाव आत्मिक जिउआवबो स्पिरिचुवेल लाइफआवबो गोबां मुलाम्फाफोर दङ। नाथाय जोङो गोबां समाव बै मुलाम्फाफोरखौ मुलाम्फा बायदि साननानै लाया, जायनि जाहोनाव जोङो बै मुलाम्फाफोरनिफ्राय गोजान जानानै दङ आरो बै मुलाम्फाफोरखौ जोङो मोनाखै। अनजाग्रा प्रियफोर, आङो दिनै बेबायदिनो मुलाम्फानि बाथ्राखौ बुंनो नागिरदों, जेराव गिर्जायाव थांनायनि जोंफ्रा गोबां मुलाम्फाफोर दङ। जों फोथायारिफोरहा गिर्जायाव थांनानै इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय खालामहैनायाव गोबां मुलाम्फाफोर दङ, जि मुलाम्फाफोरखौ दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन। जिहेतु जोङो सरासनस्रा जोंनि थांना थानाय समाव मुलाम्फाफोरखौ नागिरो। प्रियफोर, जोंहा आसरित सोमोनांथाव मुलाम्फा दङ, जेराव जोङो इसोरखौ खुलुमहैयो। जि गिर्जा न'आव थाङो, जों बै गिर्जा न'आव थांनायाव खुलुमहैनायाव जोंहा गोबां मुलाम्फाफोर दङ। जों गोबां समाव साना जे जों बेयाव थांनायाव जोंहा मुलाम्फा जायो होननानै। जोङो बेपार खालामोब्ला माबा मोनसे मावोब्ला बैफोरखौल'सो मुलाम्फा होननानै सानो। नाथाय बेनिख्रुइबो देरसिन मुलाम्फाया जोंहा गिर्जायाव थांनायाव दङ। दे अब्ला प्रियफोर, दिनै जों बेखौनो सोलोंगोन, बेखौनो नायगोन। मा मुलाम्फाफोर बैफोरो बाथ्राखौ गोथौयै बेखेवलांनायनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो लागोन, जेन नोंथाङा फैबाय थानाय समाव बेबायदिनो इसोरनि बोसोनखौ मोनबाय थानो हायो। आरो लोगोसेनो नोंथाङा सानोब्ला बे भिडिअखौ गुबुनाबो मोन्थिथों, बाथ्राखौ मोन्थिथों होननानै शेयार खालामगोन। आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज मोनसे लाइकखौ होनानै होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां गोदान भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगा होयो। दे अब्ला प्रियफोर, जोङो मोनफा मोनफा बे मुलाम्फाफोरखौ नायलांदोनि। गिर्जायाव थांनायनि सेथि मुलाम्फा बे जाहैबाय गावजों गाव दुंखां होज्लायनो हायो आरो गावजों गाव अननायाव थाज्लायनो हायो। अनजानाय प्रियफोर, जेब्ला जोङो ओंखाम सङो, जि बनखौ जोङो सोबाय थायो, बे बना जोबलाङोब्ला अरनि दुंनाया लासैनो खमिबोयो एबा खम जाबोयो। आरो गोदान बन होयोब्लासो बियो आरोबाव गुदुं जाबावगोन, आरोबाव जोंबावगोन। प्रियफोर, थिग बेबायदिनो जोंनि खृष्टियान जिउ खुंनायावबो गिर्जायाव थांनाया जाहैबाय जों बेजों बे दुंखां होज्लायनाय जायो। जों गोबां समाव निरासा जानो हागौ। जों गोबां समाव गावनि सिन्था भाबना मावनाय दांनाय खामानिफोरनि गेजेरजों जोंनि गोबां सिन्थाफोरजों जोङो लोरबां जानो हागौ आत्मिक जिउआव। बैबायदि समफ्राव जों जेब्ला गिर्जायाव थांबाय थागोन, जोङो बेजों बे दुंखां होज्लायनो हागोन आरो बेजों बे मोजां परामर्शफोरखौ होज्लायनायनि गेजेरजों जोङो दुंखांज्लायगोन। आरो जोङो बेजों बे अरायबो हिंसा हिंसि गैज्लायै अरायबो अनज्लायनायाव थानो थाखाय जोंखौ बे गिर्जायाव थांनाया थुलुंगा होयो। बेखायनो गिर्जायाव थांनाया गोनांथिदि जों जेन बेजों बे दुंखां होज्लायनो हायो, बेजों बे अनज्लायनो हायो। बेनि थाखाय जोङो गिर्जायाव थांनाया गोनांथि आरो बे जोंनि मोनसे मुलाम्फा। बे बिषयाव बाइबेल बोसोना जोंखौ ओरैहाय बुंदों, इब्रायारि 12:24 आरो 25 सिरि। दे जोङो सासेया सासेनि थाखाय साननो नाजानि, अननो आरो गाहाम हाबाफोर मावनो जोङो गावजों गाव गोसो दुंखां होज्लायनि। सोरबा जथुमनायाव लोगो लाज्लायग्राफोर बादि जोङो गावजों गाव लोगो लाज्लायनायखौ नागारालाबानो फोरबुनि फैफिनगोन साना खाथिनिफ्राय खाथिसिन जानायखाय दे जों रासिननिख्रुइ रासिन लोगो लाज्लायनानै गोसो दुंखां होज्लायनि। गिर्जा न'आव इसोरखौ खुलुमनो सिबिनो थांनाया जोंनि लागै गोबां मुलाम्फा जायो। बे जाहैबाय गावजों गाव जोङो दुंखांज्लायहोनो हायो। देब्ला प्रिय, नैथि मुलाम्फाखौ जों नायदोनि। बेनो जाहैबाय आराधना खालामनाय आरो फोरबोजों लोगोसे समायखौ बारहोनाय। गिर्जा न'आ बेबायदि मोनसे जायगा जेराव जोङो खौसेथियै थांनानै इसोरखौ खुलुमो सिबियो आरो जोङो इसोरजों लोगोसे थानानै इसोरनि बाथ्राफोरखौ देहेन खालामो। इसोरजों लोगोसे थानानै जोङो बे इसोरखौ खुलुमो आरो जोङो बेजों लोगोसे सम बारहोयो आरो बेनो जोङो समखौ होयो आरो इसोराबो जोंजों लोगोसे सम होयो। जों बे खाबुखौ गिर्जायाव थांनायनि गेजेरजों मोनो। बे बिषयाव इसोरनि बोसोना जोंनो बेबायदि बुंदों, मथाइ 18:20 सिरि। मानोना जेरावनो सानै साथाम ज' जानानै आंखौ खुलुमगोन, बेयावनो आङो बिसोरजों थागोन। प्रेज द लर्ड। बेयाव मा स्पष्टयै बुंदों? जेरावनो सानै साथाम जानानै थागोन, बेयावनो आङो थागोन होननानै बुंदों। बे जाहैबाय इसोरनि बुंनाय बाथ्रा। दा जोङो जि गिर्जा न'आव थाङो, जों खौसे जानानै थायो, खौसे जानानै इसोरखौ खुलुमनो सिबिनो जोङो खाबु मोनो आरो बेयाव इसोरा जोंजों लोगोसे थायो आरो जोङो इसोरजों लोगोसे समखौ बाहायो। बेनो मोनसे बेबायदि जायगा जेरावहाय इसोरा गावनो बुंदों जि जेराव सानै साथाम थायो बेयावनो आं थायो होननानै।
अनजालु प्रियफोर बेनो जाहैबाय मोनसे गोथार गिर्जा न' जेराव जों खौसेथि जानानै जोङो ज' जाहैयो जथुम होयो आरो बेयाव इसोरा जोंजों लोगोसे थायो जोंबो इसोरजों लोगोसे सम बारहोनो खाबु मोनो बे इसोरखौ खुलुमनो खाबु मोनो बे इसोरखौ सिबिनो खाबु मोनो दा जोङो बे मुलाम्फाखौ मोनो जाहैबाय जेब्ला जोङो इसोरनि मन्दिराव थाङो जोङो बे खाबुखौ मोनो दे दानाब्ला जोङो थांदोनि थामथि खाबु एबा थामथि मुलाम्फा बेनो जाहैबाय सोलोंनो आरो फोथायनायाव जौगालांनो खाबु मोनो गिर्जायाव थांनाया जोंनि लागै मोनसे गिदिर खाबु जेराव जोङो थांनानै इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनो हायो इसोरनि बाथ्राफोरखौ जोङो मोनथिनो मोनो इसोरनि अननायनि बिसय जोङो मोनथिनो मोनो बेयावहायनो गोथार गिर्जा न'आव थांनाया जोंनि मोनसे मोजां खाबु आरो बेयो जोंनि लागै मोनसे मुलाम्फा आरो इसोरनि बोसोना अरायबो जोंखौ सैथो लामाजों थाबायनो थाखाय जोंखौ उत्साह खालामो अरायबो सैथो लामाजों थांनो थाखाय थाबायनो थाखाय जोंखौ फोरोंबाय थायो आरो जोङो बेखौ बहा मोनो बेखौ जाहैबाय गिर्जा न'आव जेब्ला जोङो थांगोन खुलुमनो सिबिनो थांगोन बे खाबुखौ जोङो मोनगोन अनजाग्रा प्रियफोर बे बिषयाव हयथ' सोरबाया बुंनो हागौ गिर्जा न'आव थांब्लाल'सो जायो नामा होननानै बुंनो हागौ बे आलादा मेटार जोङो जेब्ला बाइबेलखौ देहेन खालामगोन अब्लाबाबो जोङो इसोरनि बोसोनफोरखौ जोङो मोननो हागौ नाथाय जिहेतु दिनै आंनि सावरायनाय टपिकआ जाहैबाय जे गिर्जायाव थांनायनि बाथ्रा दा बेयावहाय जोंहा गिर्जायाव थाङोब्ला मा मुलाम्फा जायो बेखौसो आङो बाथ्राखौ बुंगासिनो दङ प्रियफोर जों गिर्जायाव थाङोब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ जों सोलोंनो हायो आरो जोङो बे बोसोनखौ खोनासंनायनि गेजेरजों बिश्वास फोथायनायाव जोङो देरलाङो बे बिषयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों गितफोर 119 नम्बरनि 105 सिरि नोंनि बाथ्राया आंखौ दैदेननायनि देम्फु आरो लामायाव आंनो स्रां होग्रा जाबाय प्रेज द लर्ड जोङो बहा मोननो हायो बेखौ जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ खोनासङो जेब्ला जोङो गोथार गिर्जा न'आव थांगोन अब्लाना जोङो बेफोर गासै खाबु बेफोर गासै मुलाम्फाफोरखौ मोननो हागौ जेराव जोङो इसोरनि बोसोनखौ खोनासंगोन सोरबा पास्टरनि गेजेरजों सोरबा दैदेनगिरिफोरनि गेजेरजों आरो सोरनिबा उत्साह होनायनि गेजेरजों जोङो इसोरनि बोसोनखौ मोनगोन आरो बे इसोरनि बोसोना जों साफ्रोमखौबो दैदेनगोन जोंनि फोथायनायखौ बोलोगोरा खालामगोन दे अब्ला प्रियफोर दानाब्ला जोङो ब्रैथि मुलाम्फाखौ नायदोनि बेनो जाहैबाय सेबा खालामनाय आरो जोङो खौसेथि जानानै खामानि मावनो हायो सेबा और मिलजुल कर काम करना गिर्जायाव थांनाया जोंखौ बेखौ फोरोङो जे जोङो गुबुना गुबुननि थाखाय सेबा खालामनो थाखाय सहाय होज्लायनो थाखाय बेजों बे सहाय होज्लायनो थाखाय बेजों बे अनज्लायनो थाखाय जोंखौ मदद खालामो आरो जोङो बेखौ बहा सोलोंनो हायो बेखौ जाहैबाय गिर्जायाव जोङो सोलोंनो हायो जों बे खाबुखौ बेयावहाय मोनो बे बिषयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों 1 पिटर 4:10 सिरि जायहा जेरै बोर मोनदों बिसोरो इसोरनि बोरखौ मोजाङै बाहायग्राफोर बादि गावसोरनि मोननाय बोरखौ गुबुननि गाहामनि थाखाय बाहायनो नांथारगौ बे बाइबेल सिरिनि बायदिब्ला जोङो बेखौ रोखायै बुजिनो हादों दि इसोरा जोंनो होनानै होनाय जिथु बोलोफोर दङ जोंनियाव जिफोर दङ बेनि गेजेरजों जोङो हानायमानिखौ जोङो मदद होनांगौ आरो बे जाहैबाय जोङो जोंनि गिर्जायाव फैनायनि गेजेरजों जोङो मदद खालामनो हायो सेबा खालामनो हायो बे बोरैहाय बे जाहैबाय जोंनि होनाय दाननि गेजेरजों जों जिहेतु गिर्जायाव दान होयो आरो बे दानखौ मण्डलिया गोरिबनो बाहायनो हागौ सोरबा बेरामिफोरनो हरनो हागौ सोरनोबा सहाय होनो हागौ बेबायदियै बे दाना सहैयो आरो बियो जाहैबाय जोंनि गिर्जायाव थांनायनि गेजेरजों जागोन जोङो गिर्जायाव दान होनायनि गेजेरजों जागोन आरो बे दाना गोरिब गुन्द्राफोरनिसिम सहैगोन बे खाबु आरो मुलाम्फाखौ बहा मोनो बे जाहैबाय गिर्जायाव थांनायनि गेजेरजों दे दानाबा जोङो बाथि थांदोनि बेनो जाहैबाय जिउमायारि जिउनि जौगानाय आत्मिक जिउआव जोङो जौगालाङो जेब्ला जोङो गिर्जायाव थाङो अब्लाना जोङो सोरबा पास्टरनिफ्राय सोरबा दैदेनगिरिनिफ्राय सोरनिफ्रायबा जोङो इसोरनि बोसोनफोरखौ खोनायो आरो बै इसोरनि बोसोना जोंखौ आत्मिक जिउआव जौगाहोयो आत्मिक जिउआव बोलोगोरा जाहोयो आरो जोंखौ गाज्रि लामानिफ्राय एरखेनानै सैथो लामाजों फैनो थाखाय जोंखौ लागारबो उत्साह होयो बेयावखाय जोङो बे गिर्जा न'आव थाङोब्ला बे गोथार न'आव थाङोब्ला जोङो आत्मिक जिउआव जौगालाङो आरो आत्मिक जिउखौ जोङो बोलोगोरा खालामनो हायो बे बिषयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों इफिसुसारि 4:12 आरो 13 सिरि गासै इसोरनि मानसिफोरखौ ख्रिस्टियानफोरनि मावनो गोनां हाबानि थाखाय थामथिम खालामनानै ख्रिस्ट'नि मोदोमखौ लुखांनो बियो बोरफोरखौ होबाय बिनिखायनो जों बयबो इसोरनि बिसाज्लाखौ फोथायनाय आरो मिथिनायाव खौसे जानानै ख्रिस्ट' बादि गोरों गोरा जागोन प्रियफोर बोसोना मा बुंदों सोरबायदि जागोननो ख्रिस्ट' बायदि गोरों गोराजोंबो जागोन अनजाग्रा प्रियफोर जेब्ला जोङो गोथार गिर्जा न'आव थांनानै इसोरनि बोसोनखौ खोनासंगोन इसोरनि बोसोनखौ लागोन जोंनि जिउमायारि जिउआ बोलोगोरा जागोन आत्मिक जिउआव जोङो डेभेलप जालांगोन जों बोलोगोरा जालांगोन अनजाग्रा प्रियफोर बेफोरनोमोन गासै मोनबा मुलाम्फाफोर जेराव इसोरनि गोथार गिर्जा न'आव थाङोब्ला जोङो मोननो हायो प्रियफोर नंगौ जोङो इसोरनि बोसोनफोरखौ गुबुन गुबुन जायगाफ्रावबो सोलोंनो हायो गावनोबो सोलोंनो हायो आं बे बाथ्राखौ बुंनो नागिराखै एबा बे बाथ्राखौ बुङाखै नाथाय आंनि सावरायनांगौ बुंनांगौ बाथ्राया जाहैबाय जिहेतु गिर्जायाव थांनायनि बाथ्रामोन दा बेयावहाय बे गिर्जानि बाथ्राखौ बुंदों
अनजाग्रा प्रियफोर जोंहा गिर्जायाव थांनायाव बेफोरबायदि मुलाम्फाफोरखौ जोङो मोननो हायो। दा बेयावहाय जोङो गिर्जायाव थांनायखौ माब्लाबाबो नागारालाबानो जि सम मोनो जि खाबु मोनो बे खाबुआवनो जोङो गिर्जायाव थांनांगौ आरो इसोरखौ खुलुमनांगौ, इसोरखौ सिबिनांगौ। मानोना जोंहा बेयाव गोबां मुलाम्फाफोर दङ। जोङो अनेक समाव जोंनि बेफार फालांगि मावनायाव थांना थानायाव जोङो मुलाम्फाखौ नागिरो, नाथाय अनजाग्रा प्रियफोर गिर्जायाव थांनायाव जोंहा गेदेर मुलाम्फाफोर दङ। बे मुलाम्फाखौसो जोङो सेथि जायगा होनानै नागिरनांगौ। दे अब्ला प्रियफोर इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै। बयहाबो सुख सान्ति जाथोंसै। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।